फैदों दिनै बन्द'खाय दा आङो जोंहा माबा फुख्रि जावदों नामा बेखौ नायनो थांगासिनो नैबे आंनि अमा बैबो आंनि अमा लिरथोंसै औ बैलाय नायदो गासिबो थैहां जाजोब्बाय गयानो फोरलायाबो गैला खेबसां nibă swing Wisma Sleputo Senang जाहैबाय जोंना दिनै बर' अनला संबाय जाखायो बे जाहैबाय मेवाइ गोरान ओमफ्राय आलु एसे होनसै मोजां जागौमोन मेवाइ गोरान बेवहाय खारौ खान्दायबो दंमोननो ओमफ्राय ना खारौ खान्दायबो थाखाबाय जाहैदों दाना गोखायानो मोनलायसै एखे जायो संसै लोगोफोर संनाय भिडिअखौ दिन्थिला आङो नोंथांमोना उनाव नायलांबाय स' नायलांबाय थादो Hey guys, ini Zenaya kita dedo. Ayo bisa dia. Bisa dia saya YouTuber ah, malah kon cerita hen cikin haya nih. Haya. Iya ini biasanya kita jahat ya, soalnya jahat. Apa? Kita sogra mah ada gitu. Kita sogra istri. Sogra kalam deh. Bini saya aku bini aku bini sogra haya, aku bini muda budi dia jalan kan bisa jadi. ओमफ्राय जों खामानि गैया जों खालि जाग्राल' जों खालि जाग्राल' जाथोनाय गाबोन फुङावहाय जाग्राल' जोङो जेरै जाग्राल' अर सायनानै आरामसे गोजां सफैबाय नालाय साहाजों गुदुं जानो लुगैयो हा फिथायाव माबा मा होयो फिथायाव माबा होयो किसमिस जायो नामा नालेंखर होयो ओमफ्राय सिबिं ओमफ्राय मेथाइ मामलाय गोदैखौ मेथाइ होयो ओमफ्राय बिनि उनावहाय फिथा जायो माबायावहाय हमनानै मा होनोमोनलाय गारहायावहाय सरनानैनो गारहायाव हमनानैहाय जायो आयौ नै सासे हानसेनो नै हानसैबो फिथाइ बाराब्रा नङा न'नि गोसो जानायखाय मेंबायनो आंबो सावगोन दे आंबो सावनो रोङो आं ओरैनोसो होनदों नालाय आंबो सावनो रोंखायो लाजाबो खननैसो देनानै जेबो खामानि गैया जालायल' बे सासे मानसिया जालायल' जाय बिरोसो नायलाय बिरोसो आयै देज्राम मोस्रोमनिसो फिथा देनायानो माबाबायसो गायसोनाय मोसागासिनोसो फिथा देनायानो मोसाबायसो आबै देनो नागिरबाय आबै देनायखौहाय भिडिअ खालामसै आङो होबाय नै फिथा देग्रा जोंना आयु जि साइस नुदों फाग्लिखौ आयु थाब देदो गाबोन मोनजानाय नङा बेखौ हांख्रेम हानजोब्बाय आयु हाबाब दे थाब देफै थाइसे जानो मोनो खोमा मेथाइ लायनांगौ मेथाइ गैया सिबिङाबो एसेल'नो सोमासै गारहरसै नै बेखौनो एसे होजागोन होनखाबाय
फिसाफोरनाव सोलायजागौमोन बे सिबिङा दा दोननाया मोनामखाबायलै गासिबनाबो साबानो जोंना बन सिनग्राया जि दामिखा गोजौ गोलावखा रानथेंथें जोंनो जौ लाबोदोंमोन आयु माइदा जोंना लोखि बुथुर बुथुर जाखांबाय लोंखांबाय गावजों गाव फट'खौल' खेबलायबाय थायो हौवा गोदानखौ गाव लाबोनानै रायलायहोबाय जायो इउटुबारसो नालाय माइदांनाव मा हगारा बिलाय भिउ गोजानांगौ दा माइ ओरैनो साबसक्राइबार बारायगासिनो ना लोगोफोर मोनसे भिडिअ हगारबानो हरदों माइदां लिंहरदों माइदां लिंहरदों जिला जिनै जोंना लोगोआनो जिला जि खारनायाबो जि मोजांखानो लाइटआ डिस्क'सो माबा जाब जाब माबा जिरायाबो खाथि खाथिबो जिराया सिनायलायोसो हिनजाव गोदान हौवा गोदानानै बिसोरखौ मारै हगारनो सेकेन्डआव नैबे जागोन थादां नैबे बादेर लासाव बादेर लासाव हाबा हरसै बेखौ फोरोंना गालांजोब हाबा हरसै बुहुदाव फैगौ होनदोंमोन जि हिनजाव गोदानसो थिनहरनो हाय हाय जाबाय जोंखौ